मोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायबावनाय थाबावबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरो गोदान रेसिपि लानानै फैलायबाय। बे रेसिपियानो जाबाय बर'नि खास ओंख्रि थास' बिथ'रिजों अमा बेदर गोरान आरो बेबो माने जोंनि लकेल आसामनि अमा बेदर आरोना। आंना लोगोआ सुटियाव थांदोंमोन ना गामियाव, ओमफ्राय बियो लाबोफादोंमोन आरो अमा बेदर आरो थास' बिथ'रिखौ। ओरैनोबाथ' नैबेयावहा जोंहा थास' बिथ'रिथ' मोनखाया जों थानाय जायगायावहा, ओमफ्राय बियो लानानै फैफाबाय आरो आं बुंदोंमोन आरो थास' बिथ'रि लानानै फैफा, आं बिराद गोथाव मोनो बिदि होननानै। ओमफ्राय नैबे दख'ना दिनै गानदोंना, बे दख'नाखौबो आंनि लोगोआनो लानानै फैदों आरो ना गामिनिफ्राय। आं बिहरोबो नालाय लानानै फैफादों आरो बिराद मोजां मोनदों आरो गाननानै, कमफर्टेबल मोनदों आरो ना। नै बहुद स्लिम नांदों आरो ना गाननानै, बिराद मोजां मोनदों आरो कालाराबो आंनि चइसनि। आं बिराद पिंक कालारा आंनि माने फेभरेट कालार, पिंक कालार आरो ना। गाननानै आं बिराद मोजां मोनदों आरो। ओमफ्राय आं दिनै बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव थास' बिथ'रिजों अमा बेदर गोरान माबायदि सङो आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव एसे दिन्थिनोसै। सबाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम बायालासिनो, ना मा बुङो, आंनि संनायजों लोगोसे। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौबो नायलांबाय थागोन होननानै। थ'दो बिदिब्ला भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै लोगोफोर, नायलांबाय थादो। दा आङो किटचेनाव फैबाय, मोनफैबाय। ओमफ्रायो थास' बिथ'रिखौ जोंहा सायनानै लानोसै। थास' बिथ'रिया नै गोसोम गोसोम आरोना थास' बिथ'रिया। ओमफ्राय सोमसे सिगाङाव जोङो थास' बिथ'रि संनो थाखाय मा मा जगार नांगौ आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय देखायग्रोनोसै। थास'आथ' जोंना मानखायो नालाय ना, बिनि थाखायनो आंना लोगोआ थाइगिरबो गामिनिफ्राय लाबोफादोंमोन। नैबे थाइगिरखौ दा आङो थास' बिथ'रियावहा होगोन। ओमफ्रायो नैबे टिफिनावहा आङो अमा बेदर गोरानखौ हरदों लोगोआ। नैबेलाय नै अमा बेदर गोराना। गोरान माने बांद्राय गोरान इदिथार नङा आरो, एसे माने रुद्रनानै फोरानस्रनानै लाबोनाय आरो, हालका गोरान आरो। ओरैनो गोरानाबो गोथाव जायो, फ्रेसआबो गोथाव जायो, नै बिदिबाबो गोथाव जायो आरोना। जायखिजाया माने बेदरबानो गोथाव जायो आरोना। बेदर बुस्थु होनानै संबाथाय सोब बुस्थुआनो टेस्टि जायो ना माबा बुङो लोगोफोर। आंथ' माने जेराव बेदर होयो बेखौनो गोथाव मोनो आरो। ओमफ्राय नैबे अमा बेदर गोराना जाहैबाय। ओमफ्राय नैबेथ' थाइगिरखा, नैबेखौ लाना फैदोंमोन नालाय। ओमफ्राय नै थास' बिथ'रिया नै गोसोम गोसोमखौ लाना फैदों। गोसोमा बिराद मोजां आरोना। गुफुराबो गोथाव, बेबो गोथाव, खिन्थु गोसोमखौ गोथावसिन होननानै बुङो आरो मानसिफ्रा। ओमफ्राय दा आङो बेखौ सबनि सिगाङावहा सुनानै लाग्रोनोसै आरो थास' बिथ'रिखौ। ओमफ्राय आङो दा नै थास' बिथ'रिखौ गिबियावनो सायनानै लाग्रोनोसै आरो। बोराय बोरायखौसो बिगुर जिरबाय नै आं। सायनानै रेडि जाबाय नै। आरो खनसे सुबावनोसै आङो, जाहाथे हाफोर नांना फैनाया मोजाङैनो खारो। ओमफ्राय नै थास' बिथ'रिया सुनानै रेडि जाबाय आंना। ओमफ्राय आरो दा आङो अमा बेदरखौबो सुना लानोसै। नैबे अमा बेदरा एसे बुरजाखौनो हरदो अमा बेदरखौ।
ओमफ्राय नै आं पियासखौथ' हाखांबाय बेदरखौ दा आङो एवना लाग्रोनोसै सिगाङावनो थास' बिथुरिखौ उनावसो एवनानै होगोन आङो ओमफ्राय नायलांबाय थादो आङो बुंबाय थाला आङो मा होयो नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं बुंबाय थाथ'ला आरो आं मा होगोन बेखौथ' नोंथांमोना नुबाय थाखागोन स' आं दा ओमफ्राय संलांबायल' थानोसै आरो थाव होनोसै साराया दुंबाय नालाय आङो सारायाव थाव होनोसै ओमफ्राय नैबेयाव हाइजें बानलु ओमफ्राय सामब्राम गुफुर बेखौ आङो ग्रिन्डारावहाय पिसिना लाग्रोसै सिगाङावनो थावा दुंगौमानिनो सारायाबो जोंना दुंबाय नै ओमफ्राय आङो जिरा गरनैसो होनोसै दै गरम खालामना लाग्रोनोसै जों नैबे अरदाब मोनसेजों मानोना माने बिथुरिफोरावहा दै गरम होबोला माननाया खमायो आरोना स' बेनि थाखायनो जोङो दै गरम खालामनानै थास' बिथुरियावहा होयो ओमफ्राय ब्राउन जाजोब्बाय ओमफ्राय दा आङो बेदरखौ एड खालामनोसै नै नुनाय लाङाखै हालदै एसे होनोसै ओमफ्राय संख्रि एसे होनोसै जाहाथे संख्रिया बेदराव मोजाङैनो हाबो एवनायाव एसे होखानोसै दसे फ्राय जानो होनोसै बेदरखौ बेखौ खुरनानै होनोसै आं नै बेदरा जोंना फ्राया जाहांबाय मोजाङैनो ओमफ्राय एसे फ्राय जाहांनाय समावनो आङो बेखौ फिसा खालामनानै नैबे सामब्राम गुफुर हाइजेंआ नैबेखौ होना होनोसै आङो दसे फ्राय जानो थाखाय आरो सुनाय फैलावबाय ओमफ्राय दायो नैबे थास' बिथ्रिखौ आङो एड खालामनोसै आरो बेदराथ' जोंना मोजाङैनो फ्राय जाबाय ओंखायनो दा थास' बिथ्रिखौ आं एड खालामनोसै ओमफ्राय दा नै थास' बिथुरिखौ होखांबाय नालाय ओमफ्राय मोजाङैनो इदि एरनांगौ आरोना लुथायनो सिं सा बेलथाय एरना होनांगौ आरो जाहाथे थावफोरा मस्लाफोरा गासैथिंबो मोजाङै नाङो ओंखायनो आं दा मोजाङैनो एरगासिनो आरोना ओंख्रिखौ थानांगौ आरो ओंखायनो दा आं एरना होगासिनो ओमफ्राय बेखौ एरजोबखांनानै ओमफ्राय रेबनो थाखाय खोबनानै होनांसिगौ आरो ओमफ्राय दा बेखौ रेबनो थाखाय खोबनानै होनोसै आरो आङो ओमफ्राय दा आङो बेयो एसे रेबगौमानिनो आरोबाव मोजाङै फ्राय जागौमानिनो थाइगिरखौ दाननानै रेडि खालामनानै लाग्रोनोसै थाइगिरखौ दाननि आङो जाहाथे माननाया खम जायो थाइगिर होबाथाय माननाया खम जायो आरो ओमफ्राय थाइगिरखौ आङो नैबेबायदि
मिजि मिजि दानना लाबाय आरो होनानै जाबाय बारा बुरजा होआ बांद्राय गोखैबाबो गोथाव जाया एसे माबाया माननाया खमायना आन्था आं ओंखायनो एसे दानबाय दे थाइगिरखौ नै बेफोर थावा गोबाव फैजोबबाय साया मोजाङै जाबाय थास' बिथ्रियाबो नै थास' बिथ्रियाबो नै माबाजोब्बाय गेब्लेजोब्बाय नै साय जाबोनानै नै बिदि एसे गेब्लेनानै थास' बिथ्रिया बिदि एसे बिदि नाग्लिनानै होनांगौ आरोना दै गरमखौ दा होना होनोसै आं दहाय गुदुं खालामनाया सोर बेसेबां मोजाङै बेसेबां बुरजा जुस जानो मोजां मोनो बिनि हिसाबावहा दैखौ अनुमान खालामना होबानो जाबाय ओमफ्राय आङो एसे गोबावनो संगोन जाहाथे मोजाङैनो मोनो एसे बांद्राय पाक जाबोला ओंख्रिया बांसिन गोथाव जायो बेनिखायनो आङो दैखौ आरो एसे होबावनोसै होनानै ओमफ्राय गोदौहोनोसै आरो एसे बुरजाखौनो होबाय आं दैखौ जाहाथे मोजाङैनो पाक जायो नैबे थाइगिरखौ बेखौबो होना होनोसै आं आङो एसे एरनानै नायनोसै ओंख्रिया मोननाया बेसेबांसिम आवगायखो दैया रानबायानो माथो एसे सिथाबायबो माथो नै लोगोफोर एसे गोबावजों नायद्रायबाय नामाथाय आङो दैया रानना थाद्रायबाय जुसआ एसे खम जासिगोन मा खालामनो थाथोंसै आं एसे गोबावजों चेक खालामबाय नालाय रानना थाद्रायबाय दैया ओमफ्राय दा आं एसे संख्रि साखिनानै नायनोसै संख्रि नांदोंना नाङाखैथाय ओंख्रियाव एसे संख्रि साखिना नायनो नांदों नाङाखै आरोना संख्रिया माबायदि एसे आरो एसे नांबावगौ संख्रिया दाथ' मोनबाय नालाय बेखौ दा आङो टिफिनाव हायख्लायनोसै आरो फायनै बेबायदि जाबाय ओमफ्रायो दा संनानै खुरनानै रेडि जाबाय ओमफ्राय आं दा नै दिनारनि थाखाय टेबोलाव रेडि खालामगासिनो जानो थाखाय जोंना हासबेन्डआ ओंखाम उखैबाय होननानै होनगासिनो थाब थाब खालामदो होननानै टाइमाबो जाया नङा जाबाय 9:30 जाबाय ओमफ्राय दा आं रेडि खालामगासिनो आरो लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि डिनार खालामनायखौ ओंख्रिया जोंहाना थास' बिथ्रिजों अमा बेदरानो बेजोंनो जानोसै एसे जुस खमब्लाबो ओमफ्राय नै बियो अमा बेदरखौ आङो एसे ड्राय खालामनानै एवबाय आरो एसे दोननानै बेबायदि ड्रायखौबो आं बिराद गोथाव मोनो ओंखायनो एसे एवबाय आरो लुगैनायखौ सुफुंनो थाखाय ओमफ्राय दालिबो संदोंमोन आङो हासबेन्डआ जोंहा दालि जागोन खोमा साननानै थास' बिथ्रियाथ' जुसआ एसे खम जाबाय नालाय ओमफ्राय जायानो थास' बिथ्रिजोंल' जानोसैनो ओमफ्राय आरो जोंहाथ' बेटाया थास' बिथ'रिबो जाया नालाय अमा बेदरबो जाया ओंखायनो आं बिनि थाखाय एक्सट्रा दालि संनानै दोनदों आरो बिराद नौटाखि खालामो जोंहा बेटाया ओंखाम जानो होबाबो जाया ओमफ्राय दा जोंखौ बुंबावलायो मामि नोंसोर जाग्रो होननानै ओमफ्राय दा जोंहा बोराय बुरै सानैजों जाग्रोनोसै आरो हाय लोगोफोर
माबोरै दङ नै जोंहा दिनै मोनानि दिनार नै जोङो दिनै अमा बेदरजों थास' बिथुरि संनाय जानो नागिरदों नायनोसै माबायदि जायो हिन्जाव संनाय अमा बेदरजों थास' बिथुरि नै दालिसो थास' बिथुरि ओंख्रि जाया अमा बेदर जाया आंनि फिसालाया नै दाउदैबो एसे होयो ओमफ्राय जोंखौ ओंखामखौ जाग्रो मानि होनना बुंनानै जों जाग्रोबाय आं गोदौनोसै आरो फारसे जानो नागिरा नङाबा बायदिया जानो ओंखामखौनो जाहोनो बिराद थान जायो जोंहा फिसालाया जानोनो नागिरथारा देरहोलांबाय थादों ओंखाम जायासो जाहोलांबाय थादों सिगाङो एसे उन्दैफोरावहा बिराद मोजाङै ओंखाम जायोमोन जेखौनो होयो बेखौनो जायोमोन आरोना ओमफ्राय दा देरबाय नालाय जानो नागिरा खालि जाया खालि बिस्कुट चक्लेट बेखौल' जानो नागिरबाय थायो ओमफ्राय खालि जाया आं जाखांबाय बिदिल' होनो हारसिंथ' जानो नागिरखाया दौबाल'सो एसेखौबो जायो आरोना हारसिंथ' जानो नागिरथारा हारसिं जा होननानै होबाथाय इयो जायालासिनो बिदिनो राननानै थाबाय थागोन आरोना उखैनानै थेवबाबो जाया हारसिङै अयभा जाबाय आरोना दौना होनायखौ जादाव दौना होआबाथाय जानोनो नागिरा आरोना एक्सुवेलि माने बाहेरावहा बिदिनो गथ'फोरखौ दौनासो जाहोखायो नालाय ओंखायनो माने जोंबो बेबायदिनो हेबिट जालांबाय आरोना गथ'फोरखौ दौनानै होबाय थानाय जोंना बेटाया 3 बोसोर जाबाय आरो जानाया थेवबाबो माने हारसिं जानो नागिरा आरो ओंखामफोरखौ खालि दौनानै होनांगौ आरो बेखौ नङाबा बिराद गेजु खालामो जानायफोरावहा जायालासिनो बिदिनो थायो बियो बेदरखौबो बियो सिगाङो जायोमोन अमा बेदरखौ आरो गामियाव थानाय समावहा ओमफ्राय दा जों नै बेयाव फैनानै बियो अमा बेदरखौ जानो नागिरला आरो मालाबा जोङो बेयावहा लाबोयोमोन नालाय बेखौ जानो नागिरला खालि दाउ बयलारखौल'सो जायो आरोना एसे ओमफ्राय सिगाङो एसे उन्दै समावहा बेदरखौ एसे जायोमोन गथ' जाना एसे जासाबोमोन ओमफ्राय दानाबा इयाव फैनानै बेदरखौनो जानो नागिरला अमा बेदरबो जाला ओमफ्राय बयलारखौ जायो एसे दरसे दरनै जायो आरो ओमफ्राय दाउदैफोरखौबो जानो नागिरा खालि गुफुरखौल' एसे जाबाय ओमफ्राय बेखौबो गारबावोसो नै जि गेजु खालामखायो जानाय लोंनायफोरावहा बिराद बदमास दुस्थ' बोथार साला बेथाया लोगोफोर दाथ' जों ओंखाम जाखांबाय थास' बिथ्रिजों अमा बेदर संनाय हासबेन्डासो माबोरै मोनजाखारो मिथिला आरो बिराद गोथाव मोनजाखादों एक्सुवेलि आं फार्स्ट सम बे बिहावजो फारायावनो जों मोनजादों अमा बेदर थास' बिथुरि एक्सुवेलि गोथाव मोनो सिगां मोनजाफेराखैमोन नालाय एक्सुवेलि आं बे हिन्जावनि संनायखौ ना ओरैबायदि फेभरिट मोनखायो माने मोनसेबो संनायखौ आं बासिनो हाखाया आरो माने बासियाबा बिराद मोजां मोनो आङो मालायनि संनायखौ फसायाबा खिन्थु आंनि हिन्जावनि संबाथाय आं बिराद मोजां मोनखायो माने हिन्जावखौनो बाख्नायबाय थानोसै बाराखौनो होनबाय नालाय लोगोफोर जि बारा होनो लाजिसो ओंखारजोब्बाय आङो आं फाथै बारा गैया माबे जानो एसेल' खावसेल' नै रायजोफोर जों गयबो जानोसै माने बे गयाबो आसाम बाक्सानिफ्राय सफैदों दै बाक्सा बागानपारानिफ्राय सोरबा जुदि बागानपारानि नायदोंबा नै बे गया बागानपारानि बाक्सा डिस्ट्रिक्टनि नैबे फाथैबो आरो नैबे गयाबो आंनिनो लोगो बिसोर माने मैयासो सफैदोंना मैया सफैदों नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टनि फार्स्ट टाइम मोनजादों बाक्सा डिस्ट्रिक्टनि गय आरो फाथैखौ मोजां मोनदों गयफ्राबो मोजाङानो गया बिदिनो फसाय माने फबनाय गोथावथार
मोदोमो आं गयबो जायो लोगोफोर हिन्जावबो जायो अस्थादसो जोंनालाय आरो एसेफोरालाय जाखायोना लोगोफोर मा अपारेसन दं बेयावलाय जोंनो जाग्राफोरा नों खोथा बुंलाय सिख्ला मानसिया हिन्जाव मानसिया गय जानो समायो कानो नोंसोर जानो समायो खामानि ना मा समायो मा बायदि जाखो दे जाबाय दे लोगोफोर हराबो थौबाय उदैयाबो ओंखाम जाखानाय उदैयाबो तुल तुल मोनबाय मेगनाबो जोख्लोबनो नागिरदों ओंखायनो दिनै बाय बाय गुड नाइट नोंहा जोख्लोबथोनो अके बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहा लोगो मोनलांसिगोन ओमफ्राय नोंथांमोना जोंहानि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो लोगोफोर आं स्पेसियेलि आंनि थास' बिथुरिजों अमा बेदर संनाय रेसिपिखौ माबायदि नांखो स' गाइस कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो बयबो माबायदि मोनदों ओमफ्राय जुदि नोंथाङा मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना नायनानै आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालाम आरो कमेन्टखौथ' हरनो दाबावखा आसा खालामनाय थाबाय बयखौबो दिनै लोगोफोर बाय बाय गुड नाइट